बिटिआर हालामनि लाइमोन फुटबल गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे जोबोरै खाबुगोनां खौरां। बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझाराव लाइमोनफोरनि थाखाय सेलेक्शन ट्रायल खालामफैदों गुबुन रायजोनि फुटबल एकाडेमिया। बायसंबुटिया फुटबल स्कुलनि हेफाजाबाव एनआरएल फुटबल एकाडेमिया दिनै क'क्राझाराव लाइमोनफोरनि थाखाय सेलेक्शन ट्रायल खालामफैदों। क'क्राझारनि केडिएसए गेलेग्रा फोथाराव दिनै आन्डार 15, आन्डार 17 आरो आन्डार 19 बोसोर बैसोनि लाइमोन गेलेगिरिफोरखौ लानानै सेलेक्शन ट्रायल खालामगोन एनआरएल फुटबल एकाडेमिया। बेखौ लानानै क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमा एनआरएल फुटबल एकाडेमिनि टेक्निकेल डाइरेक्टर आरो हानजा दैदेनगिरिफोरखौ बरायदों आरो गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि क'क्राझारनि केडिएसए गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंनो लानाय एनआरएल फुटबल एकाडेमिनि सेलेक्शन ट्रायलनि गेजेरजों सायख'जानाय गेलेगिरिफ्रा केरियार दानायनि मोजां खाबु मोनगोन। जर'खायै क'क्राझारनि लाइमोन गेलेगिरिफ्रा गाव गावनि गेलेनाय आदब आरो रोंग'थिखौ बे फुटबल एकाडेमिनिफ्राय लानो हागोन। रायखांनो गोनांदि बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन गेलेगिरिफोरनि गेजेराव दासान्दि फुटबल गेलेनायखौ लाइमोनफ्रा बांसिन गोसो होनाय नुनो मोन्दों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।